Finally, Kohimaयाव फैबाय. Hello everyone. Kohima दंफैयो नै दा Kohimaयाव मोनफैनानै स' बेरायनोथ' नङा एक्चुअली मोनसे खामानि दं बेनि थाखाय फैबाय आरोना लोगोफोर. नोंथांमोननो देखायनोसै एसे Kohimani एरियाफोरखौ माबायदि Kohima बिदिनो गुसुङै आरो शर्ट भिडिअ बांद्राय एसेबां गोलाव नङा. फैदो बिदिब्ला नायबाय थानो थाखाय. Kohimani नाजारा बे गारिजों फैबाय आं. बे आइएसपिटि Kohimani आइएसपिटि बास स्टेशन. बैयो जाबाय Kohima टाउन. बै नुहुरनाया फाइनालि मोनफैबाय नै माबायावहाय मा होनना बुङो जसमा बस्ति. लोगोफोर आं नोंथांमोननि गेजेरावहाय माने बिदि देखायबाय थायासै. मोनफैनानै नै जोंहा पजा सिस्टारा ओंख्रि संबाय जानो थाखाय. मा संखो नों? कि बानायसै हो? ना याते कि पकायासै इदियातो? एते फरखान्दाय बिबार खय बरते. হয়. इतो नागामिस्ते কি হবো इतो तो? नागामिस्ते ना जाने. जंगल लगा फुल আছে. अच्छा. साबिना नागालैंड लगा किचन तो किनुका হয়? इतो गैस আছে আৰু इतो चोका কয় ওলা इतो तो. আৰু ब्रदर खाया तो मच्छी मास लगा इतो किबा तो साफा करि আছে আৰু मखान तो खाबो আজি इतो तो हाबिल बि बहिना আছে. হয় মই फ्रन्ट केमेराखौबो इसे लाबाय आङो. फ्रन्ट केमेराजोंबो लानो होननानै स' लोगोफोर बिदिनो बारा गोलाव नङा ब्लग भिडिअ जास्ट माने नागालेण्डनि मोनसे सिन आरो. आं नागालेण्डआवहाय ब्लग लाथाराखैमोन. आं एसे नागामिसबो रायलायनो रोङो. पहिलापुरा মই থাকিছে না नागालेण्डते इतो निमित्ते মই बि अलग কথা কৰিব জানে नागामिस वर्ड. स' बेनो जोंहा ब्रादार कुमारनि न'आ किचेनाव जिरायनानै दङ. जा मोजां चेयार बानायनानै दोनदों बियो. डाइनिं टेबोल बानायदों. किचेनाबो नै बिना जा गिदिर लोगोफोर. नै लोगोफोर नागालेण्डआव माइखौ बेबायदि गायो. फिसा माबा हाग्रा खिलिनाय बायदिसो गायो बिसनिया. बेवहायनो माइ दं. बै थाखोसेयाबो माइ. बै थाखोसे बिदि थाला नुदोना बेबायदिसो माइ गायो नै बिसनिया लोगोफोर. माने हाजो जायगा नालाय नै बिथिंबो बेहायबो बै गोजौआलागै गायनाय आरो माने थाखो थाला. ओमफ्राय बेवहायनो नै जुखामबो दङ बिथांमोननि. जुखामबो माबा खालामदों बिसोरो फोदों ओरैजाय आरो. ओमफ्राय नै बेवहायबो जुखाम. ओमफ्राय आं एसे गोजौआव दंफैयो. ओमफ्राय नै हाजो जायगायाव मालाय हाजोब्लाबो दैनि आंखाल गैया. माबायदि दै बोहैबाय थायो. आं बेसेबांबा गोजौ हाजोआव दंफैयो लोगोफोर. नोंथांमोननो आं दा माबोरै देखायहरनो माने गाहायाव आरो नैबे गाहायथिंजाय नै माइआ बिथिंजायबो दं गाहायावबो. ओइ नै नोंथांमोना नुहुरदोंना नायनो हागोन. ओइ नै गाहायाव बायदि हा गोलैनोसै आङो. माने गुसु आरोना लोगोफोर मोजांनो. गैला आसामाव थानानै गरमजों सान्दुं खामथाबजोबनानै मोखां गन्थं गासिबो गाज्रि जाजोब्बाय. खानाय गाज्रि जाजोब्बाय. माबायावहाय हाब्रुआव गेले नोंथांमोनाथ' आंनि भिडिअखौ नुदों जानांगौ लोगोफोर. स' बेनो नागालेण्डनि नाजारा. गुसु बोथोराबो खुवा खुजोबनाय. ओमफ्राय माने जोमै दंजोबो गासिबावबो बिदि आरो. Kohimani मा होनना बुङो जसमा इउनियन बाप्टिस्ट चार्च आरोना. बे सिगां जों फैबाय थायोमोन. आंबो फैबाय थायोमोन बेवहाय. लोगोसेनो बेफोर गासिबो बर'फोर थाजोबग्रा गोजा. नायदो Kohimani आं बेसेबां गाहायाव दङ नोंथांमोना नुगोन. सरि आं बेसेबां गोजौआव दङ हाजो सायाव. नै
बै कहिमा टाउन नोंथांमोननो आं देखायखाबाय एसे आवगायबो बेहाय दं आरो बिनिसै बेसेबांबा गोजौआवहाय दंबावो आरोबाव हाजो लोगोफोर बेनो आरो बैयो मोनसे लामा ओमफ्राय नैबे मोनसे लामा बिदि आरो नैबेयाव ओमफ्राय आरो बिनि गाहायाव मोनसे लामा दंबावो स' बेनो आरो कहिमा इउनियन बाप्टिस्ट जसमानि इउनियन बाप्टिस्ट चार्च आंबो न'आवहाय इथाखौ नै बेबायदि होगोन सानदों ओमफ्राय लाइक कालारखौ माने बेबायदिनो होगोन होननानै सानदों आरोना इथानि ओमफ्राय आंनियाबो मोनब्रै पार्टनि जागोन खिरखिया बाट आं बेबायदि होआ नै सिगां जों थानाय जायगाया सलारबो सिन्थाय मोनफैबाय बेवहाय आं माबाखौ देखायनोसै नोंथांमोननो बाउन्डारिखौ नोंथांमोननो आं गोजौनिफ्राय गोजौआव देखायहरदोंमोन ना दहाय बै गाहाय लामानिफ्राय बै थाबायबोनाय लामानिफ्राय ओमफ्राय दा आं नोंथांमोननो देखायनोसै माने मोनालायबाय आरोना लोगोफोर भिडिअ लायै बेनोमोन आरो स' माबाया चार्चआथ' बेनो बे चार्चआवनो फैयोमोन आरो आवगायहाय आंबो बेयो पास्टरनि न' सिगां पास्टरा बेवहाय थायामोन ओमफ्राय दा बेयाव थाफैबाय सिगां बेवहाय सुकिदारफोरासो थायोमोन आरो ओमफ्राय दा गासिबो बेहायनो थाजोबसै दे एकदम हाथरखि जोंनाय बायदि ख्रि ख्रि नुहुरबाय हनै कहिमाखौ मबाइलाबो खम दामिनि जाबाय नालाय लोगोफोर ओंखायनो इसेबांखिनि माबाबो लानोबो हाला बेनो